नै लोगोफोर, जोंहा बोराय बुरै सानैजों आनारस जानो नागिरदों। आनारस फिथाइ, रैमालि फिथाइ दाख्लै बिनानावनिफ्राय लाबोनाय लेमखांजोब्बाय। नै गाव हागासिनो दङ। ओमफ्राय आंना मैया आलासि जाना फैनानै ओरै हांसो बेदर जानानै ओरैबायदि मोदोम साजोबना दङ लोगोफोर। खामानिखौनो लासै लासै मावगुलायनांदों आङो। आं हाबा जायैनि सिगां खननै जानायल' हांसो बेदरा। फार्स्ट जानायावबो बिराद लोमजादों, गोबा गुजोबलायलायनायनो। ओमफ्राय हाबा जानोसै जानोसैयाव खनसे जानाय, ओमफ्राय जेबो लोमजायाखैमोन। ओमफ्राय दा बोसोरब्रै बोसोरबानि उनाव मैयासो खनसे हांसो बेदर जानानै ओरैबायदि मोदोम साजोब्बाय। लोमजानो लोमजायाखै, आङो दुरबल मोनजोब्बाय, आथिं आखाइ मोदोम सेस साजोब्बाय। आरो जिनो एबारनिफ्राय जाथारलाबो आं हांसो बेदर थांसो बेदर। ओमफ्राय नै लोमजानाय दा बुगाव नुदों मानसिखौ। दा उन्दुना सिखारदों, मोखांबो सुवाखै, जेबो सुवाखै। ओमफ्राय नै आनारस फिथाइया लेमबाय नालाय, दा आनारस फिथाइ जाबाबोथ' लोमजाखायो सोरबा सोरबा आनारस फिथाइ जाबा। ओमफ्राय जानानै होबावसै एसे, जाखायोखा नालाय नायना थानो हाया, खुदै गयै लुगैयोना। जानोसै एसे, लेमगासिनो दं आसोला। बाल्थिङाव दै रोगालायनानै। नै लोगोफोर, आं मैया न'निफ्राय बानलु लाना फैनाया नै आबैबो लांबाय, आंबो लाबोबाय, ओमफ्राय न'आवबो खावसे गारबोबाय। एसे बुरजाखौनो खादोंमोन जोङो। दे लेमदो। लोगोफोर फैनो होनदोंमोन, बिनि जानो दहाय फैखांबायमोन जों, ओंखाम जाबासो फैदों। ओमफ्राय ओंखाम जाखांस्ला मारैथ' जाजायाना बेखौ। ओमफ्राय दा रावबो फैयासैलाय, लेंहरबालाय लेंहरजागौमोन, लेंहरासै। बेस्रा जाथोंसैबो, मोनजाफेराखै देग्लाय। बेमारिनि नुखादों नालाय आंखौ। नै हाल्ला गथ'आ बे स्कुलाव थांनो लेंबाय थायोबा लोगोफोर, स्कुलाव थाङा होनबाय आङो। मामि थांनो, मामि थांनो गाबबाय थायो। गथ'खौबो मोदोम सानायखौ लानानै गथ'खौ बाना दोनलांबाय आङो स्कुलाव। दोनलांना फैबाय माबाय, ओमफ्राय दसे उन्दुफैबाय, ओंखाम ओंख्रि जाबाय, ओमफ्राय थोरसि लथा सुबाय। ओमफ्राय दाना आनारस जानोसै। बिथांनि अननायाव दिनै आलगा मोनजासिगोन आरो हानाङा लेमनाङानो। आनारस लेमबा बेसेबां खस्थ', हमख'नोनो हाया आंखौथ', हानोनो हानो नागिरा, सायोना बोरैबा खुमब्रा बोराय लेमनाय बायदि। खुमब्रा बोराया बांद्राय नंबावा, खुमब्रा बोरायखौ खान्थाल बायदि फाथायबानो जाबावोसो। बे आनारस फिथाइ लेमनायावसो ओरैबायदि खस्थ' मोनो आङो, बोरैबा जाजोबखायो। बासायावनो लाना जादो बाहायनो ना जाजोबनो हाया। आंलाय बिलाइ लायसै होनबालाय हो ना खुरो खुरो जानो ना लाइ बिलाइ हो खुरैखौनो लायसै होनबालाय। बे मानसिया गावनि लोगोफोरखौ अनो, हारसिं जाया, जेखौखि जाया लोगो नांगौ बेनो। गावहाबा रावनावबो मोनजाया। ओमफ्राय आंनोबो हानना हरखादो बाहाय। एफा बुरजा जानानै लोमजाबावबा आंहा मोदोम सानायाव मोनना थासिनबाय। दाख्लै लाबोबा गोथांब्रोम गोथांब्रोम गोजाजोबसोमोन। गोदैसिन जाना थाबाय, गोथांब्रोमबाबो गोदैखामोन। मामिनोसो दोनासै। बानलु गोसाथार, बानलुखौनो जि बुरजा होदों। बानलु बोदोना ओरैनो जि गोसा जाखायोना एसेयावनो। बोरमा गन्द्रायानो अखा हानानै सेस जोब्बाय। नै लोगोफोरा, आंना बोरमा गन्द्रा सिबसै आङो, सेस बोरमा खि जाजोब्बाय। मैयाबो सिबाखै, दाख्लैबो सिबाखै, नै दिनैसो सिबनो नागिरदों। दाउआ मासे रदगासिनो दङ, बैहाय बासा खानानै होदोंमोन आं, दाबो दैयाखैनो, बिलाइयासो रानज्र'जोबलायलायबाय। बन थिखोना दोनबाय, सामफ्रोमबो बोरमाया गाखोना थाबाय थायो नै। ओमफ्राय भिडिअ खालामनानै हौवाया रायबाय थायो आरो लोगोफोर आंखौ, दाबो नुवाखै, रागा जोंलायबाय। वाव, नै लोगोफोर, जि गोसोम सोम हाबजोब्बाय नै अख्राङा। थिग थिग बार बारनो नागिरदों नै, आजां गाजां बार बारनो नागिरदों नै लोगोफोर। गोसोम सोम हाबजोबखाबाय, जि बार अखा फैनो नागिरदों नै। गिलु बालुनो ओंख्रि संनायानो भिडिअ बानायफैगुलायबाय। आंहा इन्टारेस्ट मोनथारदों। नै बाव बिलाइया नालाय मा, बिलाइया जिबिरबाय नै। सासे लान्स जालायबावसो मिउ। आं जि गिनो ओंखारो लोगोफोर, अखाल' हाबाथ' जेबो नङा, अखा हासे हानानै आरो सार अन्थाइ गोग्लैबावो, खुंग्रां खांख्रां होनबावो, मोफ्लामबावो, मोफ्लामनायजों सार अन्थाइ गावनायजों अन्थाइ गोलैनायजों आजां गाजां गियो आं लोगोफोर। अखा हानायल'खौ गिया आरो जेबो नङा। ओमफ्राय हौवाया न'आव गैयाबाथाय थानो हाया, खिनो ओंखारहां हासुनो ओंखारहां मोनो गिनायानो। मा होनदों? मा थिगखे हाखासिगोन दिनै। बार बारबा बुस्रांलांफिननोबो हागौ आरो बार बारबा बुखारलांफिनो ना। सोमहाबजोब्बाय नै, गोसोम जोमाया खारदावगासिनो दं नै। ओमफ्राय नै ओरै सासे दङ इउटुबार, भिडिअ खेबनाय बाजि नांनो थाखायनो मोदला बय। नै लोगोफोर, ओरै आङो मेवा संगासिनो दं। मेवाजों जोसा ओंखाम संखांबाय आं लोगोफोर। ओमफ्राय नैबे मेवाजों जोसा माइरंजों लोगोफोर, मेवाजों जोसा माइरंजों संनो। ओमफ्राय सानैल' जाखानाय नालाय जोंना साराय फिसायावनो संबाय आङो, बेहायनो संसै होननानै। अनलाखौ दाबो होसनथ'वाखै आं लोगोफोर, एबार होसनसै आं। होसनना लाग्रोसै दे लोगोफोर, ओमफ्राय भिडिअ लाफिनगोन आं। नै लोगोफोर, मबाइलाव कालारा बांद्राय फैयासै। आं अनलाखौ होसनखांबाय नै। थारमाने अनला होसनहोलां भिडिअ लाहोलां लानो जारला जायो नालाय, अनलाखौ होसनग्रोनानै लादों आङो। नै हारसिं जारला जायो, केमेरामेनबो गैया, हौवायाबो रागा जोङो। सदासो दे लोगोफोर, बेसर खारैया गैला जोब्बाय। अखाबो हाबाय दे लोगोफोर बिरादनो। नै आं दा बानलु देना लानोसै लोगोफोर। दिनैनि आंनि ओंख्रियानो जाहैबाय जोसा माइरंजों मेवा गोदैजों। अबेबा अबेबा मेवाया गोखा जायोना, बे मेवाया गोदै आरो। दहायबो बयलारजों संनानै जाखांबाय, मेवा बयलार। नै दा आङो जिरा बानलु सामब्राम गुफुर देना लानोसै आरो गोदौबायानो नै अनलायाबो। थाब थाब देथारसै लोगोफोर, एकदम अखा बिराद हाबाय आरो कारेन्टबो गैबावा लोगोफोर, ओरैबायदि खस्थ'ना। ममबाथि लाबोनानै दोनफैनायबो गैला। नै माबा एरबाय थानांगौलै लोगोफोर, अनलाखौ एराबा गोदोयोना, एरफा एरफा एरबाय थानांगौ आरो एरफा एरफा एराबाथाय गोदोयो। सारायाबो फिसा जाबाय, सानैल' जानायबाबो अनला ओंख्रि सबाइ ओंख्रिफोरखौ एसे अहल बहल सङो आङो लोगोफोर। आयै दिनै ओंखामाबो जोसा, दिनै थिग जाखासिगोन आं लोगोफोर। नाथाय मोनानि समसो जाबाय, ब्लग भिडिअ लाबाबो दादा मोदा दांस्रां नुला आरो एसेबाबो खोमसि खोमसि खोमलाव नुयो आरो लोगोफोर। नै बानलुखौबो होबाय आं नै, भिडिअ लाथाव माथाव जाबाय लोगोफोर। मोनबाय थाथोंसै दे लोगोफोर, दा मोनबा डाइरेक्ट देखायसां। खस्थ' जाथारोहाय मोनायाव, खस्थ' जाथारो, कारेन्ट गैयाबा खस्थ' जाथारो संनो खावनो। न'आबो दरबिन गोनां जोब नालाय, अखाबो साथोन बोजोब्बाय दै।